जोंनि आखायाव बेसेबां थाखा फैसा दङ, बेसेबां धोन सम्पति दङ बेखौ जोङो मिथिगौ। नाथाय जोंनि आखायाव बेसेबां सम दङ, बेसेबां सानसिम जोङो थांनानै थागोन, माब्लासिम जोङो थांनानै थागोन बेखौ जोङो रावबो मिथिया। बेनिखायनो फरायसा लोगोफोर, जेसेबां सानसिम जोङो थांनानै थागोन अब्लासिम जोङो रंजा खुसियै जोङो थांनानै थागोन। बेबायदि साननायखौ जों गोसोआव लानांगौ आरो रंजा खुसियै थांनानै थानो थाखाय माखासे बाथ्राफोरखौ गोसोआव लानो गोनां। बेनो जाहैबाय सेथियाव, जाय मानसिया सानफ्रामबो नेगेटिभ बुङो, जाय मानसिया सानफ्रामबो हाया, मावा दाङा, नोंनि गोसोखौ बायहोयो, बैबादि मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ। नैथियाव, जाय मानसिया नोंनि सिगाङाव गुबुनखौ रायखुमायो, बै मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होननानै बुङोब्ला सानसे समाव नोंखौबो गुबुननि सिगाङाव बै मानसिया रायखुमागोन। जाय मानसिया फेग्रा मुवा जायो, बै मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ। जाय मानसिया अलसिया, बे मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ। जाय मानसिहा थांखि गैया, बै मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ। जाय मानसिया नोंनिफ्रायल' मदद बियो, नाथाय नोंनि नांगौ समाव नोंखौ मदद होआ, बै मानसिनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै आङो आंनि एक्सपिरियेन्सजों फरायसाफोरनिसिम आं मटिभेसन होयो। गोबां एक्सपिरियेन्स जोङो जाबाय। जेसेबां बैसो जागोन एसेबां एक्सपिरियेन्स जागोन। आंखौ जेसेबां मानसिया रायखुमाथों, आंखौ जेसेबां मानसिया गाज्रि बुंथों, आंनि गोसोखौ जेबो खालामनो हाया। बेनि गुबै सेक्रेटानो जाहैबाय आंहा बिजाबजों मोनसे मोजां सोमोन्दो दङ। नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिगोन। नैबे जाहैबाय दालाइ लामानि मोनसे बिजाब, दा दालाइ लामा। बेयो आंनि वान अफ द फेभारिट बुक। सम मोनोब्लानो आं बेखौ फरायो। जेब्ला गोसोआव आङो उसुखुथु जायो, जेब्ला आं गोसोआव माब्लाबा लोरबांथि फैयो, बेफोरखौ आं फरायो। बेनिफ्राय आइ एम मालाला, बेखौबो आङो बिराद मोजां मोनो। आइ एम मालालाया आंनि रल मडेल। बिथांखौ आङो लोगो मोनाखै, नाथाय बे बिजाबाव जेसेबांनाखि गियान दङ, बे गियानखौ लानानै आङो थुलुंगाखाङो, गावखौनो आङो एम्पावार खालामो। फरायसाफोर, बयबो रंजा खुसियै थांनानै थानांगौ। जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा आरो गुसुं जिउ।